खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ। नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आङो माखासे फुंबिलिनि गोनां खौरांफोर। नोंथांमोना अन्नानै रादाबखौ जोबजासिम खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ थांनाय समबारखालि गलाघाट दावबायनाय समाव आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि गारियाव बथल खुबैनायनि दायाव सुरुपथारनि कंग्रेसनि मददगिरि राहुल फुकनखौ पुलिसआ ग्रेप्तार खालामबाय होनना खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला समबारनि हराव पुलिसआ सुरुपथारनि केरिगावआव गामिनि न'आवनो राहुल फुकनखौ हमनो हायो। समाजारि बिजों फेसबुकआव मासे मोननो थाङै जुनार मोफौनि बेदर जानाय भिडिअ' होनायनि उनाव बिपिएफनि मददगिरि नेर्सोन औवारिया बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोङाव होजानायनि उनाव मोननो थाङै जुनार मोफौ बेदरखौ जायाखै होनना सिमान लादोंमोन। थांनाय मैया बिपिएफनि मददगिरि नेर्सोन औवारिया इएम रनजित बसुमतारी बिथांनि न'आव फैनानै इउपिपिएल दोलोआव जइन जाबाय होनना मिथिनो मोन्दों। क'क्राझार पुलिसआ मोसौ बेदर फाननायनि हेंथायै गोख्रों राहा लादों। क'क्राझार टाउननि मस्जिद रडनिफ्राय गासै गंब्रै हटेल फारियै मुस्लिम हटेल, आमिर हटेल, आलिफ हटेल आरो दादाजी हटेलाव पुलिसआ सेबनानै संनाय आरो गोथां मोसौ बेदर मोननो हादों होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि फकिरग्राम टाउनावबो पुलिसआ मोसौ बेदर नागिरनानै सेबदों। मोसौ बेदरजों लोगोसे सासे सुबुंखौ पुलिसआ हमदों। फकिरग्रामनि रेलगेट खाथिनि इस्लाम हटेलनिफ्राय संनाय बेदरजों लोगोसे 10 केजि गोथां मोसौ बेदरबो मोननो हानायजों लोगोसे हटेलनि बिगोमा आइजुल हकखौ पुलिसआ खादों होनना मिथिनो मोन्दों। आसामनि ग्रेड 3, ग्रेड 4 आनजाद होगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बोसोरफ्रोमबो एडिआर आनजादखौ खुंगोन होनना आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावबाय। फैगौ नबेम्बर-डिसेम्बर दानाव गोदानै ओंखारगोन एडिआरइ आनजादनि फोसावथाय। मख'नो गोनांदि फैगौ बोसोराव जागोन सायख'आनजादा। एक पेड़ मां के नाम थीमखौ बिथा खालामनानै चिरां जिल्ला खुंथाय आरो जिल्ला हाग्रा बिफाननि बानजायनायजों चिरां जिल्ला भारत-भुटान सिमनानि साखाथियाव थानाय खाग्राबारि गामियाव बन महोत्सब फोरबो फालिदों आरो बिफां गायनाय हाबाफारि लादों। हाबाफारियाव एमपि जयन्त बसुमतारी, इएम रनजित बसुमतारी, जिल्ला बेंगिरि जतिन बरा, डिएफअ कुनजन नार्जारी, ओनसोलनि रायजो-राजाफोर आरो गुबुन गुबुन बिफाननि मावथिफोरा बाहागो लादोंमोन। अल बिटिआर भेन्सार एलिमेन्टारि टिचार एस'सिएशनआ थांनाय मैया मोनसे धारना हाबाफारि लादों आरो हाबाफारिनि गेजेरजों अल बिटिआर भेन्सार एलिमेन्टारि टिचार एस'सिएशनआ थाबैनो गावसोरनि थिसनथाइ बिलाइखौ होनो थाखाय सोरखारनिसिम खावलायहरदों। भेरगावआव थांनाय मैया लामा रैखाथिनि सांग्रांथि हाबाफारि खुंफुंदों। लामानि दिन्थिगासे फावथायनि गेजेरजों सांग्रांथि लाबोनो नाजादों। लामानि रैखाथिनि फिन्नाय होनो हानाय फरायसानो गंफायै हेलमेट होदों। उदालगुरि जिल्ला खुंथाय आरो जिल्ला फोरमायथि सुबुं फोनांजाब बिफाननि बानजायनायाव थांनाय मैया भेरगाव जौमा फरायसालियाव मोनसे लामा रैखाथि आरो सांग्रांथि हाबाफारिया बानजायजादों। जौमा फरायसालिनि बिबुंगिरिजों लोगोसे गोबां फरायसाफोरा हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। गसाइगावनि श्रीरामपुराव मुलाम्फागिरिफोरनि लोगो हमनाय आरो समाज रांखान्थियारि सांग्रांथि हाबाफारि खुंफुंदों। बिटिआर सोरखारनि बानजायनायाव दासान्दि मोन 40 बियाबफोराव मुलाम्फागिरिफोरनि लोगो हमनाय आरो समाज रांखान्थियारि सांग्रांथि हाबाफारिया सोलिगासिनो दङ। बेबायदिनो थांनाय मैया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय श्रीरामपुर बियाबावबो बे एखे हाबाफारिया
खुंफुंजायो। थांनाय मैया बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांजों लोगोसे लकसभानि एमपि जयन्त बसुमतारी बिथांमोना बाहागो लादोंमोन। डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों माखासे बाथ्रा फोरमायथिदों। सीएम कापआव साबसिन आरो बांसिन गल सोनो हानाय गेलेगिरि बड'लेण्ड एफसिनि गेजेरजों डुरान्ड कापआव गेलेनो खाबु होगोन होनना डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा बुंथिदों। आसाम फुटबल एस'सिएशननि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा जोलुर गेलेग्रा लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब फोसावदों। आथिखालाव सोलिबाय थानाय सीएम काप 1.0 टुर्नामेन्टआव जाय गेलेगिरिफोरा बेस्ट प्लेयार आरो हाइएस्ट गल स्कर एबा बांसिन गल सोनो हागोन बे गेलेगिरिफोरखौ फैबाय थानाय 134थि एडिशन डुरान्ड कापआव गेलेनो खाबु मोनगोन होनना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा। 9 नं बनरगाव बेनिफिसारि मिट एन्ड ससिय' इक'नमिक एवारनेस हाबाफारि खुंफुंदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 9 नं बनरगाव बियाबनि बेन्दोङाव गोग्लैनाय बनरगाव गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै बिटिआर सोरखारनि बिथोन बायदियै थांनाय मैया बिटिआर सोरखारनि बानजायनायाव बेनिफिसारि मिट एन्ड ससिय' इक'नमिक हाबाफारि खुंफुंदों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव गोबां रायजो राजाफोरनि बाहागो लानायाव एबा नुजाथिनाय फैनायाव बेनिफिसारि मिट एन्ड ससिय' इक'नमिक हाबाफारिया गाजा गोमजायै जोबलाङो। थांनाय मैया बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। नि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।